आरो रिसार्जेन्ट बिटिआर होननाय मोनसे टीमजों क'क्राझारनि काजिगावनिफ्राय गहपुरसिम मटरसाइकेल सालायलांनायनि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां थांखिफोर जोङो हास्थायदों। बे थांखिफोरानो जाबाय गिबियाव जोङो इउपिपिएल हान्जाखौ ग्रासरुटनिफ्राय गोजौसिम बोरै गोख्रों खालामनो बे गिबि थांखि जोंनि। नैथियावहाय जे आसामजों लोगोसे सारा मुलुगावनो जास्टिस फर जुबिन दिनै मुभमेन्ट सोलिगासिनो दं बेखौ जोङो हेफाजाब होनो सानदों। थामथियावहाय जोंहा आर्टिकोल 280 नि 125 एमेन्डमेन्ट जे जानांगौ दङ बे 125 एमेन्डमेन्टआ दाबो पार्लियामेन्टआव पेन्डिं जानानै दङ। बेखौ जाहाथे थाबैनो पार्लियामेन्टआ एप्रुभ खालामनानै होयो, पास खालामनानै होयो, बेनि थाखाय जोङो बे मटरसाइकेल टुरखौ लादों। लोगोसे जोंनि बिटिआर सुक्ति मथे जोंनि बिटिआराव जे गासै 40था बिजाब दं, बे 40था बिजाबनिफ्राय 60 बिजाबसिम जे बारायनांगौ दङ, बे 60 बिजाबसिम बारायनायखौ थाबैनो जाहाथे मावफुङो आसाम सरकारा, बेखौ जोङो दाबि दैखांदों। ब्रैथियाव जाहैबाय जोंनि इउपिपिएल सरकार थांखांग्रोमोना जेरैबायदि इलिगेल जुवानि दिनै कालसार स्टार्ट जाफिनदों। फुजानि नामाव, मेलानि नामाव लामा लामा जेरावबो थाना मोखां मानि जे अपेन जुवा गेलेनायनि जे हारिमु दिनै जागायफिनदों। जों गिखांनाय मोनदों जे हारिमुखौ जों 2020 मायथाइयाव इउपिपिएल सरकार फैग्रोमोना बन्द' खालामथारदोंमोन। बहाबा खना खनला जुवा जादोंबो जोङो पुलिस थिनहरनानै बा जोंनि सेंग्राफोरखौ थिनहरनानै बन्द' खालामहोदोंमोन, जाहाथे जोंनि लाइमोन जे दङ, जोंनि इयुन जे दङ, जे लाइमोन गोहो, बिसोर जाहाथे गाज्रि लामाथिं थाङा, खोमसिनि लामाथिं जाहाथे थाङा, बिनि थाखायनो बे जुवा आरो जौ आरो ड्राग्सनि कालसारखौ जों बन्द' खालामथारदोंमोन। दा बे जे जागायफिननो हमदों बेयो जोबोद मोनसे गिख्रंथाव मोनसे हारिमु, बेखौ थाबैनो बन्द' खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। लोगोसेयै जोङो इउपिपिएल सरकार थानाय समाव गोबां मोजां मोजां हाबाफारिफोर लादोंमोन। बे हाबाफारिनि सांग्रांथि लाबोनो थाखायबो जोङो दिनै बे मटरसाइकेल टुरखौ लादों। जेरैहाय जोङो हा पाट्टा राननाय, जोंहा 40-50 बोसोर असान्तिनि गेजेराव थानानै जोङो 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलावहाय सान्तिखौ जों गायसननो हादोंमोन। दा बेफोरनि सांग्रांथि लाबोनांगौनि बाथ्रा दङ। लोगोसे जोङो बड'फा सुपार 50 मिशन खालामदोंमोन। बेजों लोगोसे जोङो दुरान्ड काप बायदि गिदिर माने बेवहाय फुटबल मेगा इभेन्ट जों खालामनो हादों। लोगोसे थुनलाइयारि फोरबो खुंनानै देश बिदेशनि थुनलाइयारिफोरखौहाय थुनलाइ सिबियारिफोरखौ लाबोनानै जोङो क'क्राझारावहाय खन्थाइ आवरायनायजों लोगोसे सल' खोन्थालायनायजों लोगोसे जोंनि बर' हारिमु, जोंनि बड'लेण्डनि जे जोबोद मोनसे धोनि जोंहा सम्पद दङ, मिथिंगानि सम्पद, लोगोसे जोंनि सुबुंफ्रा जोबोद मोजां सुबुंफोर, जोङो मोनसे मा होनो बिदिखौ आब्रुथि गोनां माहारि, बेफोरखौ जोङो मुलुग दरबारावहाय जों गायसननो हादोंमोन। बेफोर हाबाफारिनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै बे मटर साइकेल टुरखौ लानाय जादों। जोङो बे मटर साइकेल बिटिआर मटर साइकेल टुरनि गेजेरजोंहाय जोंनि इउपिपिएलनि मावथिफोरजों रायलायलांबाय थानायजों लोगोसे गोनां गोनां माने फसंथानफोर, बियो धोरोम फसंथानबो जानो हागौ, बेफोराव जोङो हाबलांबाय थागोन। दहाय फुङावसो जोङो बासुगावनि मोनसे मन्दिराव, गिदिर मन्दिराव जों हाबबोदोंमोन। ओमफ्राय जोङो काजिगावआवहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगायाव बिथांनि मुङै बानायनाय गुरुधामाव जोङो जग्य आहुति सावनानै जोङो मटर साइकेल सालायनायखौ जागायदोंमोन। दिनै फैनानै जों दहाय बे मन्दिराव हाबबोदों आरो फैनानै दिनै जोङो नैबे बेंटलनि केथलिक चार्चआवहाय जोङो प्रेयार खालामनानैहाय जोंनि मानगोनां बिशपनि ब्लेसिंस लानानै जोङो दिनैहाय मटर साइकेल सालायनायखौ जोङो जागायफिननोसै। आथिखाल बिटिआर सरकारा इउपिपिएलनि मोनफ्रोमबो दफाखौ माने मावफुंनो गोसो गैया होननानै बुङो, मावफुंजानो लुबैयो नामा थारैनो? बिपिएफआथ' माबोरैहाय दफाफोरखौहाय मावफुंनो नाजानो। बिपिएफआ बायसान्सआव दिनै सरकाराव फैदों। बिपिएफआथ' आमेरिकानि पार्टिसो, आमेरिकायाव दाजानाय, मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै स्ल'गानजों बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन। गतिके बिथांमोना दिनैहाय आमेरिकायाव जोनोम मोननाय मोनसे हान्जा, ओंखायनो बिथांमोना मेक आमेरिका ग्रेट एगेन होननाय स्ल'गानखौ बिथांमोना लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन। बोरै बोरै गावसोर भट मोन्दों बेखौनो मिथिया, साइलेन्ट भट बबेनिफ्राय मोन्दों बेखौनो मिथिया, गावसोरनो माने बुंनो थांबा बागदावलायदोंसो जों जे बेसेबां भट मोनबाय होननानै। थेवब्लाबो नोंथांमोना दिनैहाय बिथांमोना 7,80,000 भट मोन्दों। ओमफ्राय 12 लाखसो भटआनो बिथांमोननो होआखै। जोङो 6,16,000 इउपिपिएलआ मोन्दों, 4.5 लाखसो बिजेपिआ मोन्दों आरो गुबुन गुबुन हान्जा कंग्रेस, जिएसपि बयबो मोन्दों। गतिके 12 लाखसो भटआनो बिपिएफआव थाङाखै। गतिके 7 लाख भट मोननानै बिथांमोना सरकार दादों
आरो जोङो बिथांमोननि हेंथायै दिनै 12 लाख भट दङ गतिके बिथांमोना खामानिखौ मावथों नै बोसोरसे थांनोसैयानो 2025 मायथाइया थांनोसै मास मोननैल'सै 2026 फैगासिनो दं खामानिफोरखौ मावाब्ला दिनैहाय हा फाथा होनदों हा फाथाखौ मानो होदिया माबा मण्डल रिटायार जानाय खानांगु रिटायार जानायसो नागिरगासिनो दंनो होमबा जा सिटिं मण्डलफ्रा जेबो खामानि गैला नामा माने रिटायार जानायखौसो नांगौ जाखो बिथांमोननोलाय दानि हानि अफिसफ्राव सार्कोल अफिसफ्राव मानसिफोर गैला नामा मानो रिटायार्ड मानसि नागिरलाबाय थादों बेथ' थगायनाय नङा होमबा जोंनि लाइमोनफोरनो 100 कोटि होनो नागिरदोंमोन 100 कोटि होनो नागिरनाया दा थगायबाय खननै एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायखांबाय होआखै आइजोफोरनो 40 कोटि होनो नागिरदोंमोन इक'नमिकेलि वेकार सेक्सननो 50 कोटि होनो नागिरदोंमोन बेंगुराफोरनो 10 कोटि होनो नागिरदोंमोन बोसोरसेयावहाय होदो दा थाबैनो होदो जोंथ' होनायखौनो लुबैदों नोंथांमोना जे गेरेन्टिफोरखौ होदों मोनबा गेरेन्टिफोर बे मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना थाबैनो सुफुंनांगौ सुफुङाबा जोङो बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव धरना हैगोन फैगोन बोसोराव बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिजाथिफोरखौ बिटिआरनि बाहेरायावहाय गोबां जायगायावहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौहाय बिथांमोना लुबैगासिनो दङ डिमान्ड खालामगासिनो सिगाङावनो गोबां डिमान्ड खालामबाय थादोंमोन बिसायख'थिबो गेलेजानो लुबैदोंमोन जोंहा गोबां सापर्टारफोर दं बिटिआरनि बाहेरायावबो गतिके बिटिआरनि बाहेरायाव जेराव जेराव जोंहा गोग्गोम सापर्टार दं बेफोरावहाय जोङो बिजाथि होगोन नङाबा गुबुन बिजाथिफोरखौ जों मदद होगोन 2022 मायथाइनि एमएलए इलेक्सनाव इउपिपिएल हिसाबै सोरजोंबा इलेक्सना गेलेगोन नामा बिसायख'थि गेलेनाया जाहैबाय बियो गणतन्त्रनि मोनसे फान्डामेन्टेल डिउटि जोङो जेब्लानाखि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव थागोन बिसायख'थियाव भट होनाय आरो बिसायख'थि गेलेनाया नोगोरारिफोरनि गुदि बियो डिउटि फान्डामेन्टेल डिउटि गतिके जोङो पलिटिकेल पार्टि इउपिपिएलआ इलेक्सन गेलेनाया जोंनि फान्डामेन्टेल डिउटि गतिके इलेक्सन गेलेगोन रायजो राजाया सोरनो भट होगोन सोरनो भट होआ बे रायजोफोरनि माने फान्डामेन्टेल राइट आरो फान्डामेन्टेल डिउटि गतिके सोरबाया दुगा जायोबा आं इलेक्सन गेलेबानो रायजोनि भट मोनगोन बा देरहागोन बा देरहाया सोरबाया देरहानाय नङा होननानै बुंनाया बियो रायजो राजाफोरनि जे गियान रायजो राजाफोरनि जे रोंगौथि बे जिनिसखौहाय रेजेक्ट खालामनाय बायदि जायो बेखौ माने इगनर खालामनाय बायदि जायो गतिके जोङो बिसायख'थिखौ गोग्गोम बाहायबाय गेलेगोन आरो जोङो रायजो राजानि गोसोखौ जय खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइनिफ्राय मोनफ्रोमबो बिसायख'थिखौ जों देरहाबोदों दासो खनसे बिपिएफआ देरहादों बेखौ लानानै जोंहा जेबो गोसो बायनाय जोंहा गैया गतिके 2022 मायथाइयाव जों गोग्गोमै जोङो गेलेगोन आरो रायजो राजानि अनसायनाय रायजो राजानि गोसोखौ जों जय खालामनो हागोन होननानै आंहा जोबोद फोथायनाय दं बबेबा दोलोजों एलायन्स जागोन नामा सार बेफोरखौ सावरायबाय थादों जोङो सावरायबाय थादों एलायन्सनि मेटारखौहाय बेबायदि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायनि बाथ्रा दानो सम फैथ'वाखै जेब्लानो बेफोर एलायन्सफ्रा माने फार्म आप जागोन फाइनालाइज जागोन वी विल लेट इउ नो